हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय जाबाय। मैयानि भिडिअनि गेजेरजों दिन्थिनाय जादोंमोन पीएम किसान सम्मान निधि आसनिनि रां हाबनाय हाबै स्टेटासखौ माबोरै चेक खालामो। नाथाय नोंथांमोना गोबां कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदोंमोन जे पेन्डिं मानो जायो, थामहिनबा पेन्डिं जायोब्ला मा खालामनांगोन। स' बिदिब्ला नोंथांमोननि खावलायनाय बायदियै दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन दि मानो आइडिया इनएक्टिभ जायो, पेमेन्ट मडनि ओंथिया मा आरो FTO पेन्डिं पेमेन्ट बायदिनि सोमोन्दै। स' बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामलासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। स' बिदिब्ला नोंथांमोननि राङा हाबगोन ना हाबा मोजां गाज्रि खौरांखौ मिथिनाय जायो नैबे बेनिफिसियारि स्टेटासनि गेजेरजों। नोंथांनि गासै इनफरमेसन एबा डाटाया सैथो ना नंखाय बे स्टेटासखौ नायोब्लानो हमनो हायो। जुदि नोंथांनि गासै डकुमेन्ट्सआ सैथो अब्ला बे स्टेटासआबो थारखौनो दिन्थिगोन आरो जुदि आधार कार्ड, बेंक एकाउन्ट बबावबा जुदि गोरोन्थि जादोंब्ला बे स्टेटासआव नटिफिकेसन ओंखारगोन आरो बे गोरोन्थि इनफरमेसना माबोरै। बेवहाय नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं सासे साबस्क्राइबारनि स्टेटासखौ बेवहाय लानाय जादों। नोंथांमोनाबो जुदि एप्लाइ खालामदोंमोनब्ला अब्ला नोंथांनि जि नाम बेबायदिहै गिबियावनो ओंखारनानै फैगोन। बिनिफ्राय एसे गाहायाव नायोब्ला नोंथांनि जि मबाइल नाम्बार बेबायदि ओंखारनानै फैगोन। बिनिफ्राय आगदाथिंजाय नोंथांनि जि आधार नाम्बार बेबायदिहै ओंखारनानै फैगोन। स' बेवहाय बिनि उनाव नोंथांनि जि गामि, जि नोगोर, बेनिफ्राय नोंथांनि जिल्ला, बेफोर गासै इनफरमेसनखौ नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन। बेनिफ्राय एसे गाहायाव नोंथांमोना नायोब्ला बेवहाय रेजिस्ट्रेशन स्टेटास, बेवहाय नोंथांनि आइडि नाम्बार बेखौबो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनिफ्राय माब्ला रेजिस्ट्रेशन जानाय बेनि कालारखौबो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। बेनिफ्राय एसे गाहायाव नोंथांमोना नायोब्ला एक्टिभ आरो इनएक्टिभनि बेवहाय अप्शन दङ। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन जे बेवहाय एक्टिभ जानानै दं ना इनएक्टिभ जानानै दङ। नोंथांमोना नोंथांमोननि स्टेटासखौ गोरलैयैनो नायनानै लानो हागोन। स' बेवहाय इनएक्टिभ जानायनि गोबां जाहोनफोर थानो हागौ। बेनिनो मा जाहोननि थाखाय नोंथांनि आइडिखौ इनएक्टिभ खालामनाय जायो बेनि जाहोनफोरखौ नैबे बक्सआव, थामहिनबा नैबे जिथु खालि बक्स नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों, बेवहाय नटिफिकेसन फोसावनाय जायो। नायोब्ला नोंथांमोना हमनो हागोन जे बेनि गुबै जाहोनफोरखौ बेवहाय मोननैसो आं बेवहाय नोंथांमोननो गुबै जाहोनफोरखौ फोरमायनानै होनो सानदों जे न'खरनि सासेल' सुबुङाल'सो बे आसनिनि फायदाखौ मोननो हायो। बेबायदिनो जुदि नोंथांनि न'खराव सासेनि गोबां सुबुङा जुदि बानायोब्ला बबेबा सासेनि आइडिखौ बेबायदिनो इनएक्टिभ खालामनानै होनाय जायो। जुदि नोंथाङा रिभेरिफिकेसननि समाव डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामाखैब्ला बेबायदि थासारियावबो नोंथांनि जि आइडि बेखौ इनएक्टिभ खालामनानै होनाय जानो हागौ। बेनिफ्राय बेंक एकाउन्टजों लोगोसे आधार लिंक खालामनाय जायाखैब्ला बेबायदि थासारियावबो नोंथांनि जि आइडि बेखौ इनएक्टिभ खालामनानै होदों जानो हागौ। बेनिनो मोनसेबो जाहोनाव जुदि नोंथांनि आइडिखौ इनएक्टिभ खालामथावना जाहोन गैयाब्ला अब्ला नोंथांमोना नोंथांनि ओनसोलाव थानाय डेभेलपमेन्ट ब्लक नङाब्ला जिल्लानि एग्रिकालसार अफिसाव थांनानैबो नोंथांमोना नोंथांमोननि जि डकुमेन्टस बेखौ नोंथांमोना रिभेरिफाइ खालामनो हागौ। बेनि उनाव नोंथांमोना एसे गाहायाव फैयोब्ला बेवहाय PFAMS आरो बेंक स्टेटास दङ। बेवहाय नोंथांनि जि बेंक स्टेटास अर्थात बेंक एकाउन्ट बियो PFAMS थामहिनबा बेंकजों एक्सेप्टेड जादोंना जायाखै नोंथांमोना बेखौबो खनसे चेक खालामनानै लादो। बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैब्ला पेमेन्ट मड होननाय बेवहाय मोनसे अप्शन दङ। बेनिनो जे पेमेन्ट मड बियो एकाउन्ट जानानै दं ना आधार जानानै दं नोंथाङा नोंथांनि स्टेटासखौ नायोब्ला बेवहाय हमनो हागोन। स' बेवहाय जुदि पेमेन्ट मडआव जुदि नोंथांनि स्टेटासआव एकाउन्ट जानानै दङब्ला नोंथांनि फैनो गोनां जे रां बे राङा डाइरेक्टनो नोंथांनि एकाउन्टआव हाबहैगोन आरो जुदि आधार जानानै दङब्ला नोंथांनि जे पेमेन्ट अर्थात मोननो गोनां जे रां बे राङा आधार कार्डआवसो हाबहैयो। स' बेखायनो नोंथांमोननि जि एकाउन्ट नाम्बार आरो आधार आइडि मोननैजों लिंक जानाया जोबोरैनो गोनां। नोंथांमोननि आरो मोनसे गोनो गोथोआ जाबाय बेवहाय पेमेन्ट पेन्डिंनि सायाव। स' बिदिब्ला बेवहाय आं नोंथांमोननो पेन्डिं मानो थाखाय जायो बेनि जाहोनखौ आं बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होनि। स' बिदिब्ला बेवहाय आं जा सुबुंनि स्टेटासखौ लादों बिथांनि पेमेन्टखौ नोंथांमोना बेवहाय इनस्टलमेन्ट हिसाबाव नायोब्ला बेवहाय बिथाङा फार्स्ट इनस्टलमेन्ट, सेकेन्ड, थार्ड, फर्थ आरो फिफ्थ इनस्टलमेन्टसिम बिथाङा कमप्लिटलि मोननो हादों। बेनिफ्राय जेब्ला नोंथांमोना गाहायाव नायगोन बेयाव 6 आरो 7आ पेन्डिं जानानै दङ आरो बिदिनो 8 नाम्बार जि इनस्टलमेन्ट बियो ब्लेंक जानानै दङ। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो 6 आरो 7आव फोरमायनाय बायदिब्ला FTO इज जेनेरेटेड एन्ड पेमेन्ट कनफार्मेसन इज पेन्डिं। स' बिदिब्ला नोंथांमोननि जि पेमेन्ट बे पेन्डिं जानानै दङ। स' पेन्डिं जानायनि जाहोना मा? बेनिफ्राय बेवहाय पेन्डिं जानायनि ओंथियानो जाहैबाय नोंथांमोननि जि रां बे रांखौ प्राइम मिनिस्टार थिंजायनिफ्राय बे रांखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोनानै हरनाय जाबाय आरो बेवहाय नोंथांमोननि जि बेंक बे बेंकनिफ्राय बेखौ एप्रुभ खालामनानै होनाय जायाखै। स' बेखायनो नोंथांमोना सिगाङाव मोनसे खोथा बुंदोंमोन जे नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन जे जिथु पेमेन्ट मड होननाय बेवहाय मोनसे अप्शन दङ। बेनिनो नोंथांमोननि बे पेमेन्ट मडआव एकाउन्ट जानानै दं ना आधार जानानै दं नोंथांमोना बेखौ
खनसे चेक खालामनानै लायोब्लानो जागोन मानोना बेवहाय जेब्ला नोंथांमोननि पेमेन्ट मदआव एकाउन्ट जानानै थागोन अब्ला नोंथांनि जे रां बेखौ प्राइम मिनिस्टार थिंजायनिफ्राय डाइरेक्ट एकाउन्टआव सोनानै हरनाय जागोन आरो बिदिनो जुदि नोंथांनाव आधार जानानै दङब्ला बे रांखौ आधार कार्डनिफ्राय दिहुनफिननानै नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोनो गोनां जागोन स' बेखायनो नोंथांमोना बेवहाय पेन्डिं जानानै थानाय बेलेन्सखौ बेबायदि चेक खालामनांगौ जायो बेखायनो साननैसो समनि गेजेराव जेब्ला नोंथांमोननि पेमेन्टआ कनफार्म जायो अब्ला नोंथांमोननि बे पेन्डिं जानानै थानाय जि रां बे रांखौ बेंक थिंजायनिफ्राय एप्रुभ खालामनानै हरनाय जायो स' बेखायनो नोंथांमोना बेवहाय पेन्डिं जानानै थानाय रांखौ साननैसो सम अर्थात नोंथांमोना जेब्लासिम एप्रुभ जाया बेंकआ एप्रुभेल खालामनानै हरा अब्लासिम नोंथांमोना बे पेन्डिंनि रांखौ नेनो गोनां जायो स' बेखायनो नोंथांमोना बे जिथु पेमेन्ट मड दङ बेखौ नोंथांमोना खनसे चेक खालामनानै बेबायदिनो नोंथांमोना माब्लाबा ओरैबायदिबो नुनो हागौ जे नोंथांमोननो बेवहाय गुबुन मोनसे आबादारि बिथांनिफ्राय बेखौ लानानै फैनाय जादों बेवहाय नोंथांमोना ओरैबायदिबो नुनो हागौ जे बेवहाय नायदो 6 नाम्बार इनस्टलमेन्टआबो बेवहाय दान ओंखारनानै फैबाय बेनिफ्राय 8 नाम्बार इनस्टलमेन्टआबो बेवहाय दान ओंखारनानै फैबाय बेनिफ्राय गेजेराव 7 नाम्बार इनस्टलमेन्टआ पेन्डिं जानानै दङ स' नोंथांमोना बेबायदिबो नुनो हागौ अब्ला नोंथांमोना बेबायदि जायोब्लाबो जेबो जिंगा नांगौ जेबो गैया स' नोंथांमोना बे पेन्डिं जानानै थानाय जाहोनखौ आं नोंथांमोननो सिगाङावनो फोरमायखाबाय स' जेब्लानोखि बेंकआ एप्रुभेल खालामनानै हरो अब्लानो नोंथांमोना बे जिहेतु पेन्डिं जानानै थानाय रां बेखौ नोंथांमोना नोंथांमोननि एकाउन्टसिम मोननो हागोन फैदो माबोरै फाहामनो जुदि नोंथांनि आइडिया जेनिबो जाहोनाव इनएक्टिभ खालामथावना जाहोन थाथ'वाब्ला थामहिनबा नोंथाङा फोथायोब्ला जे नोंथांनि इनफरमेसना गासैबो सैथो होननानै नोंथाङा फोरमान होनो हायोब्ला आरो नोंथांनि जि इनएक्टिभ जानानै थानाय आइडिखौ नोंथाङा एक्टिभ खालामफिननो सानोब्ला अब्ला बेबायदि थासारियाव नोंथाङा नोंथांनि ओनसोलाव थानाय डेभेलपमेन्ट ब्लक नङाब्ला जिल्लायाव थानाय एग्रिकालसारेल अफिससिम थांनानै नोंथांमोना नोंथांनि जे गासै डकुमेन्ट्सखौ लानानै अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लानानै नोंथाङा नोंथांनि जे आइडि इनएक्टिभ जानानै थानाय आइडि बेखौ नोंथांमोना एक्टिभ खालामफिननो हानायनि सुबिदा दङ स' बेखायनो जुदि नोंथांमोनाबो बेबायदि थासारियाव नोंथाङाबो जुदि बेनि रांखौ लानो लुबैब्ला थामहिनबा नोंथाङा जुदि सासे आबादारिब्ला नोंथाङाबो जुदि पिएम किसान सम्मान निधि आसनिनि रांखौ मोननो लुबैब्ला अब्ला बेबायदि थासारियाव नोंथाङाबो नोंथांनि ओनसोलाव थानाय डेभेलपमेन्ट ब्लक नङाब्ला जिल्लायाव थानाय एग्रिकालसारेल अफिससिम थांनानै नोंथांमोना गोरलैयैनो खौरां लाहैनो हागौ आरो नोंथांमोना बेनि सुलुखौ नोंथांमोना मिथिनानै लानो हागौ स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो